दिनैनि थारिखआव बिपिएफनि जेनाखि थासारि बेयो आगोलनिख्रुइ साबसिन जानानै दङ जे जोङो 2005 सननिफ्राय जे इलेक्सन गेलेबोदों प्रथमाव जोङो 39टा मोनबोदों नेक्स्टआव जोङो 30टा मोनबोदों आरो दाख्लै जे 2015नि जितु इलेक्सन बेयाव 20टा मोनबोदों दा दिनैनि थारिखआव 2015नि जितु सावगारि बेखौ नायोब्ला जोङो हयथ' दिनैनि थारिखआव 28टा देरहागोना रोखा जादों आरो जोंनि कुनु कर्मीया 40टा समष्टिनि गेजेराव जोंहा गासै 38टा केन्डिडेट दङ बे 38टानि गेजेराव 37 बे 37 केन्डिडेटफ्रा दिनै गावबागाव समष्टियाव गावबागाव खामानि मावगासिनो दं पार्टियाबो आगोलनिख्रुइ स्ट्रंसिन जानानै दं दिनैनि थारिखआव जोङो सरकार दानो 21टाल'सो नांगौ दिनै गाबोन जुदि इलेक्सन जायो बेवहाय 28टा देरहागोना रोखा जानानै दङ जोङो माने कुनु माने जेननायनि अंख'आनो गैया आरो हायोब्ला हयथ' 35टासो देरहानायनि लामाया गोख्रों जानानै दं आरोखि राजनितिफ्रा बिजों गावजों गाव माने मुं सुलायनाया बे सोलियो दा बिपिएफ दोलोआ कुनु माने राजनितिक दलनि हेफाजाब लाबोआखै गोदोनिफ्रायनो आरो लानायाबो उचित नङा गाव हारसिं निजाबो बिया गोख्रों बे दिनैनि थारिखआव सोलिगासिनो दं जोंनि खोनानायाव हिरा सरनियाजों प्रमद बर'जोंसो बै समाव कन्टेक्ट जालायदोंमोन हयथ' बेखौथ' भाइरेल हिसाबै जों नुबाय पृथ्वीराज नारायण देबमेसखौ फाथायहरदोंमोन बिथांजों रायलायनो हयथ' बे सोमोन्दोआ दासिमबो बिथांमोनहा गोख्रों जानानै दं जोंनि मिथिनायाव आरोखि दा बिथांमोनहा बिजेपि आरो जिएसपि आरो इउपिपिएल मोनथाम हान्जाजों दिनै ज' जानानै बिपिएफखौ बोरैबा पावारनिफ्राय बोख्लायनो हायो बेखौसो बिथांमोना नाजागासिनो दं जों बेखौ मिथिगौ बिभिन्न राजनितिक संगठनाव बिदियाव जायो हाबनाय ओंखारनाया बयबो जायो नेशनेल पार्टियावबो जायो बिदिया दा जोंनि गेजेराव साफा सानैनि नेतानि गेजेराव माने तर्क जुद्ध जालायदों बे गिदिर बाथ्रा नङा बिथांमोना मोनसे फिसा इसुनि थाखाय गोरोबलायैयाव दा जिरायनानै थाथ'दों बिथाङाबो पार्टियाव थांदों बे नङा इमानुएल मोसाहारिनि बाथ्रायाथ' बेलेग खोथा बिथाङा गावनो बिपिएफआव गैला होननानै लाबाय दा सोरबा मावनो गोसो गैयै सोरबा थानो गोसो गैथारैफोरखौ जबरदस्ति लाखिनायाथ' राजनितिक दलनि बे नेचार नङा जाय जेराव गोसो जायराव थानानै मोजां मोनो खामानि मावनो बेवहाय खामानि मावनो अधिकारा बयहाबो दं बे बुंनांगौ जेबो गैया कुनु माने राजनितिक दला सोरबा दुरबल होननानै रावबो लाया आरो जोंबो दिनै दुरबल होननानै सानाखै आरो बेनिखायनो जोङो जोंनि जेरै केम्पेइन जोंनि जे खामानि मावनाय बेखौ जों गोख्रोंसिन खालामदों मानो होनबा कुनु राजनितिक दला इलेक्सननि सिगां रावबो जेनखाया काउन्टिंनि उनावसो जेनो दा बेवहाय जोंबो उन जानानै थायाखै आरो बेफोर बे फेक्टर्सफोरखौनो माने जों बोरैबा फोजोबलांनो हायो बिनि थाखाय जोंनाव एक्टरनिबो खम जायाखै दा बे एक्टर्सफ्रा दिनै ससाइटियाव हाबनानै खामानि मावगासिनो दं जों बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरजों गोरोबनानै खामानि मावगासिनो दं दिनै जोंनि मिथिनायाव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जोङो खमसे खम 80% भटखौ मोनगोन जोंहा बे मोनसे बिसास दं आरोखि जायनि माने प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों अना बर'फोरनि जे अधिकारखौ खर्ब खालामबोदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बर' समाजखौ थगायदों दिनै बर' समाजावबो दिनै इउपिपिएल एबसुखौ गाज्रि मोनग्रा मानसिया दिनै मोर देन 60% जाबाय आरो बे भटआ जोंनि बिपिएफआव फैगोन आरो इउपिपिएलआ मात्र 40% बर'नि भट मोनगोन आरो गुबुन जातिनि हयथ' 10% भट मोननो हागौ दा बिनि गेजेरजों दिनै देरहानायनि सिमाङा दिनै जाफुंनाय नङा प्रमद बर'आ जेखौ जे सुजुबाय थादोंमोन जे गभर्नर रुल बाहायनांगौ दिनैहाय माने माखासे संबिधानिक खामानि बिटिआर सुक्तिनि दिनै मावबाय थादों गावखौ इन्टारिम होनांगौ दिनै बेबादि साननाय जे सिमांफोर दंमोन दिनै गासिबो हाथफ्ला थेर बेथेर जालांबाय दिनै बिथाङा हम मिनिस्टारजों रायलायहैखादोंमोन दिनै माबाजोंबो रायलायहैखोमादों हम सेक्रेटारिजों आसामाव सर्बानन्द सनवाल हिमन्त बिश्व शर्माजोंबो रायलायखोमादोंमोन आरो बिथांमोनाबो नाजाबायदोंमोन आरो बोरैबा इन्टारिम होनो हायो सुक्तिखारिफोरनो नाथाय बे सिमाङा गासिबो धंस जाजोब्बाय दिनैहाय डिसेम्बर मासनि गिबि सप्तायाव जेरैखि जाया इलेक्सना जासिगोन आरो मैया आसामनि कमिशनार सेक्रेटारि गभर्नमेन्ट आसाम बिथाङा इलेक्सन कमिशनार लाइजाम हरबाय दिनै डिसेम्बराव इलेक्सन खुंनांसिगौ होनना बुंहरबाय दा ओंखायनो बेहाय गोनो गोथो जेबो थानांगौ गैला इलेक्सना जासिगोन आरो बे इलेक्सनाव जोंनि बिपिएफ दोलोआ मोर देन 28 सिट्स लानानै एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन बे रोखा